Hello, जोङो Bon-Asur ब्रादार्स मटरसाइकेल क्लाबनिफ्राय दिनै बावखुंग्रि हाजोआव एसे वर्ल्ड एनभायरनमेन्ट डेनि थाखाय बिफां गायफैदोंमोन। ओमफ्राय बिफांखौथ' गायबायानो, फेन्सिंबो होबाय। नोंथांमोना नुलांगासिनोखाबो, आं दहाय देखायदों एसे। दा नोंथांमोना नुदों, नाय बेखौ, नाय। दा जोङो फेस्टिभेलखौथ' जे मोजां मोनजोबो बयबो। खिन्थु बेफोरबायदि जुदि लेथ्रा जायोबा बे एनभायरनमेन्टआ मा जानांगौ? जोंथ' जेनेबा बयबो बिफां गायोलै वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे होननानै। खिन्थु जों बिदि लेथ्रा खालामलांबाय थायोबा एनभायरनमेन्ट डे फालिनायनि मा दरखार, मा लाब? न'आव जिरायनानै थाबाय था, प्लास्टिक गार। जों जुदि जोंनि जायगाखौनो जुदि साफा खालामनो रोङाबा दरखारथ' गैयाना। नायदो जेरावबो प्लास्टिकसो नै। दा जोंना Bon-Asur ब्रादार्सफ्रा ओमफ्राय गथ'फोर कयेकजनखौ लानानै फैफादों। गामिनि गथ'फोर दं सानै साथामसो, ओमफ्राय गथ'फोरबो लानानै फैफादों जों। दा बिसोरो क्लिनलिनेस ड्राइभ खालामगासिनो। बिफांखौ गायखांबायबो नै, गायबायबो, फेन्सिंबो होबाय। दा जों गामियावबो रिकुवेस्ट खालामदों गावबुराखौ लोगो हमनानै, माने एटलिस्ट लाइक मोसौ थोसौखौ बाहाय दाखा होननानै आरोना। स' क्लिनलिनेस ड्राइभखौबो खालामगासिनो। स' नोंथांमोना अननानै स्पेसियेलि बावखुंग्रि फेस्टिभेलनि अर्गानाइजार्सफ्रा बेखौ नायदोंबा अननानै एसे खेल ला। मानो होनबा फेस्टिभेल जोबखांनायनि उनाव एसे क्लिनलिनेस खालामलाङोबा मोजां जायो। बयनिबो थाखाय मोजां, मानो होनबा बे फोथाराव गथ'फ्राबो गेलेफैयो। दा बेखौ एसे खेल ला अननानै। स' आइ रिकुवेस्ट द Bodoland Territorial Council Government and the organizers of Baokhungri Festival to please do the cleanup after the festival. So cheers, Jai Hind.